2026 मायथाइनि फिफा वर्ल्ड कापनि बयनिख्रुइबो साबसिन हामसिन मानसिफोरजों मोजां मोनजानाय प्लेयारानो जाहैबाय आर्लिं हालान्ड। नोंथाङा मिथिगौ नामा आर्लिं हालान्डआ बबे हादोरनिफ्राय फैनाय, बबे हादोरनि जानानै वर्ल्ड कापखौ गेलेदों? बिथाङानो जाहैबाय नरवे हादरनि। बिथां आर्लिं हालान्डनि हादराव मा मुवा बेसादफोरा, मा जायगाफोरा बेसेबांबा मुंदांखा मानसिफोरजों मोजां मोनजानाय टुर एक्सप्लर खालामनि। गिबियानो जाहैबाय मिड नाइट सान। बिनि ओंथियानो जाहैबाय मा, नरवेआव गोलोम बोथोराव 24 घन्टा एबा 24 घन्टायैनो साननि पहर एबा सोरांखौ नुनो मोनो। माने हरनि 12टायानो जा 1टायानो जा नोंथाङा बेयाव साननि पहरखौ गोलोम बोथोराव एनि टाइम नुनो मोनगोन। नेक्स्टआनो जाहैबाय फियर्ड। फियर्डनि थाखाय बेसेबांबा मुंदांखा नरवे। फियर्डआ जाहैबाय नै बेफोरबायदि दैमा टाइपनि आरोना, जाय माने एकदम गोजौ गोथौ बायदि दैमा टाइपनि आरो, बेखौ फियर्ड नामा ओरै होननानै बुंनाय जायो। बेनि थाखायबो बेसेबांबा मुंदांखा नरवे हादरा। आरो नैबे फियर्डआ नायनो बेसेबांबा समायना। नेक्स्टआनो जाहैबाय नर्दार्न लाइट्स। नोंथांमोना माब्लाबा खोनादों जानो हागौ नर्दार्न लाइट नायनो थाखाय नरवेआव मानसिफोरा माने थाङो आरो बेरायनो थाखाय। बै नर्दार्न लाइटआ ओरैबायसा समायना, माने इयो नेचारेल लाइट, जायखौ माने नायनो मानसिफोरा बेसेबांबा फाग्ला, बेसेबांबा समायना आरोना नर्दार्न लाइट्स। नेक्स्टआनो जाहैबाय ट्रलटुंगा। बेयो जाहैबाय मोनसे क्लिफ एबा हाजोनि खर', जेनिफ्राय नोंथाङा पुरा भिउखौ नायनो हायो आरोना, एकदम सोरगिदिं साइडनि भिउफोरखौ नायनो हायो। बेखौ भिउ पइन्टबो होननाय जायो ट्रलटुंगा, जाय माने लैथोनिफ्राय दै लेभेलनिफ्राय 700 मिटार गोजौआव थारमाने दं। बेसेबांबा समायना नुयो आरोना, नोंथांमोना स्क्रिनाव नायनो हायो। नेक्स्टआनो जाहैबाय वाटार फ्रन्ट एबा समायना दैनि नुथायनि थाखाय, माने टाउन सिटि जिंफ्राव थानाय दैनि थाखाय बेसेबांबा समायना, बेनिखायनो बेसेबांबा मुंदांखा। आरो नै बेफोर वाटार बडिजजों लोगोसे मडार्न मिउजियाम आरो बेसेबांबा समायना आर्किटेक्चार न'फोरनि डिजाइनफोरनि थाखाय अस्ल' एबा नरवेनि केपिटेला बेसेबांबा मुंदांखा आरो बेसेबांबा नायनोबो समायना। नोंथांमोना स्क्रिनाव नायलांबाय था। नरवेखौ आटलान्टिक लैथोमानि गेजेरजोंनो मा होननानै बुंगोन, नरवेखौ जाहाज खारग्रा लामा ओरै होननानैबो बेसेबांबा माने मुंदांखा आरोना, बेसेबांबा समायना दैसाजोंनो थांनो हानाय। आरो नेक्स्टआनो जाहैबाय नरवेआ गोजां बोथोराव बा थान्दायाव जानाय अलिम्पिक स्पर्ट्सफोरनि थाखाय केपिटेल बायदियैनो होनजागोन आरोना, पावार हाउस, जायखौ जों ओरै होननानै बुंनाय जायो। दा विन्टार अलिम्पिकफोरनि थाखाय बेयाव विन्टार अलिम्पिकफोरखौ माने बानायनाय जायो। बेसेबांबा मुंदांखा विन्टार अलिम्पिक गेलेनायनि थाखायबो नरवेआ। जोंनि इण्डियायाव दासान्दिसो माखासे इलेक्ट्रिक कारानो जा, इलेक्ट्रिक बाइक जा, माखासे इलेक्ट्रिक बुस्थु, बे मुवा बेसादफोरा दासो लासैनो मानसिफोरा बायनो हमगासिनो दं बा एडप्शन जागासिनो दं। नाथाय नरवेआ ओरैबायदि हादोर जाय माने बुहुमाव बयनिख्रुइबो इलेक्ट्रिक कार, इलेक्ट्रिक बाइक इउज खालामग्रानि गेजेराव मोनसे हाइएस्ट नाम्बाराव फैयो आरोना नरवे हादराबो। नेक्स्टआनो जाहैबाय थाव, अइल आरो नेचारेल गेस, जायखौ जों ओरै होननानै बुंनाय जायो। बेखौबो माने बुहुमनि भितरावनो माने गेजेरावनो बेसेबांबा माने एक्सपर्ट खालामो, माने बेलेग हादरफोरनो बिसोरो फानो जाहैबाय गावसोरनिफ्राय, माने थावबो फानो आरो लोगोसेनो नेचारेल गेस, जायखौ जों होननानै बुंनाय जायो, बेखौबो एक्सपर्ट खालामो जाहैबाय बिसोरो। नेक्स्टआनो जाहैबाय हाइ क्वालिटि अफ लाइफ। बिनि ओंथियानो जाहैबाय मा, बयनिख्रुइबो बुहुमनि गेजेरावनो नरवे हादराव ओरैबायसा मानसिफोर दं जाय माने हेपि, गोजोन खुसि थारमाने थायो जाहैबाय। बेजों लोगोसेनो नरवे हादराव नोंथाङा बेरायनो जेबो गिनो गोनां बाथ्रा गैया, मानोना बेबो माने बुहुमनि गेजेरावनो मोनसे सेफेस्ट कान्ट्रि, हादर ओरै होननानै बुंनाय जायो। बिनि ओंथियानो जाहैबाय जोंनि बायदि हराव बेरायबाथाय डाकाइट जाया बा सिखाव जाया, जेबो जाया, सेफ। नेक्स्टआनो जाहैबाय वाटारफल एबा दै बाज्रुम। नरवे हादराव बेसेबांबा समायना दै बाज्रुमबो दं, जायखौ नोंथाङा थाङोब्लाथाय बेयाव इन्जय खालामहैनो हागोन। लोगोसेनो बै वाटारफलफ्राव नोंथाङा जुदि थाङोब्ला गोजा बियारबो गार्दावहैनो हानाय चान्स थागोन। नेक्स्टआनो जाहैबाय वेल वाचिं, माने ना थिमिखौ दैयाव बारजुमनाय नायनाय। जेरै जोंनि हादराव JCB की खुदाइ, नरवेनि मानसिफ्रा, सुबुंफ्रा जाहाज एबा नावफ्राव थांनानैबो लैथो गेजेरफ्राव वेल एबा ना थिमिखौ दैयाव बारजुमनाय नायनानै बेसेबांबा इन्जय खालामो। आरो नरवे एबा साहा नरवेआव, एकदम साहा नरवेआव रेनडियार एबा बलगामै होननानै बुंनाय जायोना, जायखौ जों बलगामै होनो, बेखौ थारमाने साहा नरवेआव बेसेबांबा गोबां बिबाङाव मोननाय जायो, नुनो मोनो, बेसेबांबा समायना नुयो।
नेक्स्टआनो जाहैबाय आर्लिं हालान्ड जायखौ एबार 2026 नि फिफा वर्ल्ड कापाव बेसेबांबा मुंदांखा जानायखौ जों नुनो मोनो आरो बिथाङा बेसेबांबा मोजाङै फुटबलखौ गेलेयो बिथांनि थाखायबो माने नरवेआ बेसेबांबा मुंदांखा बिथाङा जाहैदों वर्ल्डनि बुहुमनि टप फुटबल प्लेयारफोरनि गेजेरावबो सासे बेसेबांबा मोजां गेलेयो बिथाङाबो दिनैनि थाखाय एसेनोसै शर्ट भिडिअ नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम चेनेलाव गोदानबाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो माखासे बिदिनो नरवेनि मुंदांखा नायनो गोनां एबा बेसेबां मोजां मोजां फेमास मुवा बेसादफोर दंबावो लिस्टआ बेसेबांबा गोलाव बानायबाथाय जोबनो थांनाय नङा नरवेआ बेसेबांबा समायना माब्लाबा चान्स मोनोबा थांनो दाबाव